खुलुमबाय हेलौ माय डार्लिं साबस्क्राइबार्स नोंथांमोननि जे बोथोरा माबायदि दङ नोंथांमोना जुदि हायोबा आंनो कमेन्ट खालामनानै हर रावबो कमेन्टखौनो खालामा नायैल' दोनो आंनि भिडिअ'आव कमेन्ट हरथ'ना जेबो इन्टारेस्टिं मोनाखैबो जानो हागौ बाट आं मोनसे फिथाइ दिन्थिनो नोंथांमोननो दिनै मा फिथाइ नोंथांमोना जुदि सिनायखागोन मानो होनबा नैबे फिथाइया नै मा फिथाइ होनो थौरा ना मायबा बेफोरबायदि बुङो आरोना बिराद गोदै फाजिले गलिया थान्दा लोंगासिनो दङ गरम मोनदों दिनै मा होनो अखा हानानै बोथोर थान्दा जानानै दंखायो आरो बेनि सायाव थान्दा लोंबावनो हादों फिथाइबो दङ फिथाइ पुरा फिथाइ गोजोना दङ आरो थारमाने गामियाव जाय थायो माने मिथिखागोन बयबो दासान्दि गामिनि महरा बिराद समायना जाना दङ आरोना बिबार माने जेथिंबो बिबार आवजार बिबार बहुत जों दिनै थांगासिनो दङ मैगं खानो एक्चुअलि मैगं खानो नङा जोङो मैगं नायनो थांगोन जोङो दिनै सिब्रु मैगं दाखालि बावै दानजोबनानै फैदोंमोन आरोना ओरैनो बुरजाथार जाबायमोन नालाय जंगल हाग्रा एकदम बुरजा जाबायमोन नालाय बेनिखायनो दाननानै होदोंमोन आरोना स' सिब्रु मोजां गोरलै खिलिदो खोमा आरो होननानै नायनो थांनो ओंखारदों आरो जों नोंथांमोना जोंजों फैबाय थादो नायनोब्ला Sonia Gandhi Mwigong Nay lisu bifang sene be gotai bifang tem juga gogo dawa sarai dinga kahaya phale kahaya na ore sidha thonu sigo tho ang khawai được lắm ai building dua mà khui ra khác đấy sera mà khui là building mà khui là thế đi lên được thằng quay đường sop bay nữaครับ sao vậy đây nơi nó có lá này nà thằng mình xem nó có tiếng nữa đâu hay rồi vì bạn cứ chỉ bay thật là hay ano má bắt được gì full này nó phải đi sang rồi này full là bên này nào ạ full thấy nào nhỉ Nanu lama ya naik bibar bari malai bibar kesini ya kay nih oh bibar nama Jimmy nama nih nanu bibar bibar kan deh nanu bibar somaina ang muti bandung kan gitu Minyan dulu kan, terus dulu dengan silakan tahu. Coba ya. Mana nih kami kemana? Hi guys, Jolabar aja ya. Hi dostu, welcome channel Batu. Minyan kecil apa sih? Saya dulu tak sih mana ya? Dulu. Saya mana ya? Urna apa yang sini ya? Serani. Hai. Kami tu. Ide bumpai. Oh. Nusur pai nangana. Oh my god, gerli jasuna denge. Khana lani anga.
लोगोफोर सिब्रुखौबो मोनबाय बरिया बरिया जानानै दं खिन्थु दै गेजेराव दङ समाय गरे बेरा नङालै इयो समायना नों इ लेथ्राथि मानो फैदो नोङो हाग्रा सेखालाब औ माय गड सु दोङो नै गोलाव गोलाव लोगोफोरजों मैगं खाखांबाय नै मैगं बुरजा मोनबाय बुरजा माने बहुत बुरजाथ' नङा खिन्थु थोगोन जोंहा जिहेतु मानसिफोरा खम जोंनि न'आव थोगोन ओमफ्राय गथ'फोराबो नै माबायदि नांखो मैगं खानानै मोजां नांदों बेनिफ्राय समायनाया दहायनिफ्राय माबा मोनसे बुंगोन आं माबा मोनसे बुंगोन होननानै बुंबाय थादों आरो दा दे बुंदे मा बुंनो दे Hi guys, Jimmy Boroni video ke subscribe खालामना हो मोजां दोबा like खालामना हो share खालामना हो bell button खौबो थुना हो Thank you Somaina Thank you so much Thank you deh Tata bye bye Tata bye bye नै लोगोफोर जोंनि गामिनि दैमाथ' नङा इयो दैसाबो नङा इयो दंग' बायदिनो आरो ओमफ्राय बिनिफ्राय बे दैसानि नाम मुङावनो गाबज्रि आरो बेखिनि जायगाखौ जलाफार होरै होननानै ओमफ्राय बे जलाफारनि जिं जिङावनो बिराद मोजां मोजां बिबार बारसिनानै दङ नै आवजार बिबार बिराद समायना बे जायगाया सुनो हागोन र' लोगोफोर जों मेगन खाना फैबाय नैबे मन्दिरखौ मोजां नुखायो आरो भिडिअखौ नुगोन नामाबा आरो नै थास' मोजां मबाइलखौ फिदिं नाङा नों मानसि गिदिर मबाइला सोमावबा मोजां मोननाय नङाना हाय दा सिब्रु मैगं ओइ खादो लादो नै सिब्रु सुदोंसोयो बिराद नै इफोर हम थास' गोदोर गोदोरखौ जायो थास' गोदोर गोदोरखौ जायो आरो नैबे खानायाव खिथाबो आरो नै सानथाय मोखांखौनो नुवाखै दं नोङो नै थास'आ मोजां मावबाय आरो आं लानि रोङाखै हाय थाबायना फैनो ससे दले फैनाङा जों मोनाबिलिनि थाबायनो ओंखारबोदों न'निफ्राय जिसनाखौ लोगो मोनबाय आङो मानो लाजिदो नोङो मानो लाजिदो ओमफ्राय दलिसायाबो जोंखौ लोगो जाफैदो आरो ना जोंदो ससे थाबायना फैनि मोनाबिलियाव थाबायनाया देहानि थाखाय मोजां आरो बेनिखायनो आं बेलेग दिनाव थाबाया खिन्थु जिहेतु दिनै तृष्णाखौ लोगो मोनबाय आंनि बिनानावखौ बेनिखायनो फैबाय आरो जयै मिनि मोजाङै नै जों गामिनि फंबायमोन ब्रो लादो दे गोबोरखियाव गाबाय दलिया दे जाबाय दे थांदोनोसै एबार जोङो थांबाय एबार जों थांनोसै न'आव बहा फैदोंमोन नों मानो
बिबार लांनो मा बिबार गलाब बिबार खदाय नों बिबार लांनो फैयो बिबारखौनो लाबोदोस' थाबायनो थाङो दलिजा गोबोरखि गारलाबाय बिबार लाबा आंनोबो होलां दे आंबो बिबार गायगासिनो आं न' सिङाव बिबार गायदो मबा मबि थांदों मबा मबि थाङाखै मबा मबि देरदो मबा मबि देराखै मोजाङै मिथियाखैना आङो मबे मोनसेया न' सिङाव गायनाय बाहेरायाव गायनाय किसुमाना लाइट मोनाबा थैलाङोना बेनिखायनो थाबायना फैखांनानै दा बारियाव मैगं खानो फैदों मैगं माने सिब्रुजों खानो थाखाय सेरि टमेट' खानो फैदों मेरला सेरि टमेट' थायना दङ सेवजोबलांबाय जाबाय लोगोफोर बाराबो नाङा थोसिगोन थेंक इउ लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोना जुदि आंनि दा जि मैगं खानानै लानानै फैबाय बेनि रेसिपि भिडिअखौ नायनोब्ला नोंथांमोना नायनो हागोन नेक्स्ट भिडिअआव आं रेसिपि भिडिअखौ शेयार खालामगोन स' दिनैनि भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ लाइक खालामनानै होदो आरो मोजां मोनाखैबाबो इट्स अके जिहेतु जों दासो बिगिनार नालाय आंबो मिथिगौ आंनि भिडिअआ एसेबां माने मोजां माने रोंथ'वाखै जेला आं दासो लासै लासै सोलोंगासिनो एडिटिंखौबो आं एसेबां मोजाङै रोङा बेनिखायनो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनाखैब्लाबो इट्स अके ओमफ्राय मा बुंबावगोन आङो मैगं खाखांना फैनानै आं दा साहा लोंखांनानै मोनाबिलिनि ओंखाम संनो लाहार फाहार खालामगासिनो स' आंनि नेक्स्ट भिडिअखौ आङो नै साननैसोनि गेजेरावनो ओंखारगोन स' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै मा खालामबावनो दा दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला थेंक इउ स' माच बाय बाय टेक केयार